गस्ला गोदान लाबोदों आं थांग्रोमोनदियाय नोंनोबो लाबोदों आं आयै नों दख'नाबो लाबोदों गस्लाबो लाबोदों बहानिफ्राय एसेबां फैसा मोनखो नोंलाय मालाय आइ बिखुनजोआ फैसा बिफां गायनानै दोनदोंनो फैसा बिफां जालायबाय बेना मेगन गोसाया गावबा जेबो होफैनो हाया आइ होफैनायखौबो दाय जायो आच्छा बारु थाइबानि लारु आइ बिखुनजो आंनोलाय मा लाबोखोब्रा मेलेम लानानै फैदों आं मेलेम गोदान मेलेमानो जाथारला नालाय बेनिखायनो गोदान मेलेम बायनानै लाबोदों आं नोंनि खर'आव सोनानै होनो मा आंनि खर'आव मेलेम गैला जाहैबाय गैला नालाय गोदान मेलेम लानानै फैबाय आरो नोंनि गोदान मेलेमखौ गारदो अमा राजा आच्छा बिमा फिसा लोगो नांनानै आंखौ सिखा बुथुवा रुवा बुथुवा जों दानख्लाबगासिनो ना गस्लाखौ गानहैना नायनोसैलाय आंबो दख'नाखौ नायनि आच्छा आइ बिखुनजो बुंलाय बे हाजो बायदि एसेबां गिदिर मना थिखांनानै लाना फैदों नोङो सोर बायनानै हरनाय नोंनो हा सोर बायनानै हरदों बिखुनजोनाव फैसा गैया सानदों आरो नोङो थाइसे थाखाबो गैया सानदों आरो आंहा गोदो दख'ना सुरियाव खाथाबना दोननाय फैसाफोरखौनो लांनानै बायना लाबोदों आरो आच्छा दालाय दख'ना सुरियावलाय थाइबेसे फैसा दं हर आंनो 10,000सो हर फुजा जानो हाबाब दख'ना सुरियाव फैसा खाथुमना दोनोबा इसिबां बुरजा दोननो हायो आरो आङो 2,000ल'सो दङमोन आंनाव 2,000ल' मा आंखौ गोरलै गथ' बायदि मोनदों नामा थगायनो हा नोंखौलाय मानो थगायनांगौ जाखो आंलाय जावैसो नोंखौलाय मानो थगायनांगौ आच्छा मोनब्रै मोनबा मना गिदिर गिदिर हाजो बायदि थिखांना लाना फैदों 2,000जोंनो नों इसेबां बुरजा बुस्थु मोनगोन ना हा आइ बिखुनजो मा थगायदों नों मा लाखोमादों खिन्था आंनो सोर मा होनाय जादों अमा राजा आंलाय मा लाखोमानांगौ जाखो आच्छा आइ बिखुनजो नोंना रं नाम्बार गोसोथोनाय गैया होनलाय हाबाब मा रं नाम्बार गोसोथोनाय थानांगौ जाखो आंनावलाय बुरै मानसिनावलाय मा बोराय मा बुरै मा गथ' मा गथायलाय हा गोसोआ जेब्लाबो गोरलैयैनो थाबाय थायो बेनिखायनो सोंदों आं आइ बिखुनजो नोंनावबो सोरबा मेने मेनु दं नामाब्रा आरो रागा फोजोंबाय थानाङा नोङो बिखुनजोखौ लाजिया नोङो बिखुनजोखौ बेबायदि सोंनो आरे खोन्थाब्ला सैथो बाथ्राखौ खोन्थानो लाजिनाङा लाजिबा खाजि गोमायो माथिक नैबे अमा राजाया नोंखौ हेफाजाबबो होनो हानाय ना देलाय खिन्थालाय सोरखौ गोसोथोयो नों नायलाय आंखौ माबायदि नुदों अमा राजा खोन्थालाय आंखौ दख'ना गोदानजों माबायदि नुदों गलाब बिफाङाव थास' बिबार बारना थानाय बायदि नुदों नंगौसो खोब गलाब बिफाङाव थास' बिबार बारनायखाय आरे हांग्रिमोनदि आं सैथोखौसो बुंदों मानसिया गुं केके दख'नाया मोदानलायनाय बेनिखायनो बुंदोंब्रा आङो नुबाय आयै माबायदि बुङो नोंजाबादि अमा राजाया हारा गैयै सालाय नालाय फिदिंबानो जायो आरो बेनालाय ओइ बे दख'नाखौ सोर बायना हरनायलै रं नाम्बार बोराया बायना हरदों आरो ना फाग्ला अमा राजा गावबा दख'ना होफैनो हाया आया होफैनायखौबो बायदिसिना बुङो आरोना नोङो मेगन गोसा हिनजाव साइज आइला आंखौ हिनजाव साइज होनदों नों हा आंखौ हिनजाव साइज होनदों नों अमा राजा नोंजों रायलायबाय थाबा खर'सो गाज्रि जागोन आंना थौदो आयै फुजा नायनो थांनोसै दे नोंसोर थां आरो आं बुरिखौलाय मानो लांफानांगौ जाखो नोंसोरो थां गासिबो बिसि फिसा अमा राजाया नोंसा मादैया जोंजों बेरायनो मोनैनि गाबाखै माथो मालाय सेंग्रा गोरलैफोर बायदि बेरायगोन बेहा लोगोफोरजों जोंहा थांगोन बिमा फिसा सानैबो आच्छा आइ बिखुनजो सोरजों थांगोनलै नों फुजा नायनो बांद्राय खोथा बुंनाङा नोङो जावैसो बिजामादै आच्छा आइ बिखुनजो दिनै आं नोंनि CCTV केमेरासो जानानै थांफागोन आं नोंनि सोरजों बेरायनो नायथारगोन आं ला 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 लो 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 ला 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 ओंखाम उखैयो खुगा गैया खिनो ओंखारो गुदुं गैया मानसियालाय मा थेन्थावलायनाय जाखोलै गैयालै हराव उन्दुनायानो जाथाराखै बहाबासो सिखाव खालामनांदोंमोन नामाब्रा जिबौ खेला हांसो खेला होदोंलै दुर्गा फुजायाव मैयानिफ्रायनो नोंसोरलाय मानो थाङाखैब्रा आंनि खेलाखौ नायनो दुर्गा फुजा जादों ना मा जादों फाथाखौनो मोनलायाखैब्रा बावना थादों आङो दिनै नोंखौ फुजा जाबा लोगो लानोसो फैदोंमोन आं सारा सुवाद मालाबा नों फुजायाव गेम गेलेहैगासिनो आरो नोङो गेम गेलेयाखैलै आङो गेलेहोदोंसो मानसिफोरखौ आच्छा हा दिनैलाय थाङा थाङा नोंलाय फुजायावलाय थाङो आंबो थांफागोन नोंजों दिनै आंखौ लांफादो हा नों हारसिं फैगोन ना सोमसुखौबो लाबोफागोन नोंलाय दिस्टार्ब बेयाव गाहे गुहे जानायफ्राव हिनजाव मानसिफोरखौ लाबोफायालाय मालाय सिख्लाफोर गोजा ज' बेरायहैथोंसै बिसोरो
बुरबक सोमस्रिया नोंनि हिनजाव जाबायलै सिख्ला बायदि मोनबावदो नामा नोङो हा सिख्लाफोरजों बेरायहैजानो लुगैनाय अबसे बेबो नंगौ र' एसे बालाबासो फिदिंना लानानै थांनां न'सिम बेनिफ्राय हारसिं फैफिनगोनलां नोंनि जिबौ खेला गेलेनायखौ नायनो आं जिबौ खेला होआखैलै हांसो खेलासो होदों आं हांसो खेला दे जायो दिनैथ' मैदेर खेलासो होनो नागिरबावदों आं मैदेर खेला मैया हांसो खेला होबाय साला थांजाजोब्बाय सिख्लाफोरानो बरबाद खालामजोब्बाय बयबो हांसोनि गोदनायाव एकदमबारे ट्रोब ट्रोब सोयोब्रा रिंखौ दिनै मैदेरखौ लानानै थांनो सानदों आं मैदेरखौ ओइ बया आं सोमसोखौ एसे खबर लाना फैनि ओइ दुमफाव अनजाथाव फुजा फैगोन ना फैयाब्रा नोंलाय हेल' बिथ'रि आफायालाय मा आफाया फुजा नायनो ओंखारलांबाय एसेबां थाब ए नोंलाय दे आंबो न'आवनो दङ दे होमबालाय दोनथ'नोसै ओइ सोमस्रि औ सन्थला बुं फुजा नायनो थांनोसै ओंखारदो नोंबो मा जों फुजा नायनो थांनो नागिरदों औ फुजा नायनोसै फैदो दसे फुजा नायना फैनोसै दे अब्लालाय हेलौ नों ओंखारबोबाय ना आं न'आवनो दङ बिजामादै फिसाजो फिसौलाफ्रा ओंखारलांजोबबाथाय ओंखारलांनोसै आंबो दे होमबा आं नोंखौ नेगासिनो जागोन दे आयौ थु बादावलायदों आंहासो मालै मा खुसुर जालायदोंलै फनाव हा आइफन लालायथारो बाबा मा आइफन थाइफन आं जेबो मिथियाहाय नोंनि फनालाय नोंनि फना आपेल फिथाइनि सावगारिलाय माथो फाग्ला बे आपेल फिथाइ गोनाङालाय बेलाय बिखबसो दा बाख्लासो दा बेलाय फाग्ला फाग्ला राव बाहायो आच्छा बुरिया नोंनि उनाव थांनासो नायथारगोन आं नों बहा थांगोन सोरजों थांगोन बा बिराद फुजा जाथारदों माथोलै खोमा खाथियाव साबायलाय खोमाया साला खोमायासो साजोब्बाय आंनिया आइदै खोमाया साजोब्बाय आंना दामख्रावलायबायलै बिसोरबो आइदैलाय खोमा जाना थाबावगोन नालै आंना खोमा जाना दंबावो जानोलै आंना आइदै दुर्गा फुजा नायनोसो फैदोंना फेम्फा दामनो फैदोंलै आइदै आइदैया साजोब्बाय पिस्तलजों गावनाया आइदै माबायदिखा थाफ्लियानो गुग्ला जाजोबसिगोन थाफ्लियावसो गावखायो दहाय सोर सासे गावदों फात्ताखौनो मोना जि सिलाय लानानै पिस्तल लानानै गावग्लुबबाय थागोन आरो बिसोरो सोरलाय गोमै नोंबो दामनोबा फेम्फाखौ नोंसोरबो फेम्फा दामनानै आंनि खोमाखौ खलास खालामजोबोलै आइदै खोमा जाना गैलालै आंना खोमा जानानै गैला गोमै नोंबो फुजा नायनो फैलायदों हारसिंनो दे जोंनो मेथाइ जाहोदो दे ना गुमै जिलापि जाहो दे ना गुमै गुगुनि जाहो आंनि जाथि नङा खुरमा नङा बिबां जायागारा मानो नोंसोरनो जाहोनोब्रा बिगुमैफोरनो बिनानै जालै बेनिखायनोथ' हिनजाव मोननो रोङाखै नों दाबो सेल्फिस खायनोथ' कन्जुस खायनोथ' नंगौ नामाब्रा औथ' आरो बिदिबा मा जायो बैथिं थांना जाहैनोसै आरो दामखौ फैलायबाय ना मा दामबाय थादों फुजानि दिनाव फेम्फा दामाबालाय माला दामनांगौ नोंसोरनि बे फेम्फा दामलाबाय थानायखौ खोमायाव सोनानै होगोन आं नङाबा खिथु गुदुङाव सोनानै होगोन आं ओमफ्राय माजों खिबाय था खिथु गुदुंजों खिना खुगाजों खिबाय था ओइ बोराय नोंहा दामा मालाय दामनायखौलाय मानोथो नांजादों जोंहा सेंग्रा सिख्ला बेरायनानै दामदों आरोहाय मा आंखौ बोराय होनदों बोरायनालाय बोराय होनदों आरो थोदे सना जाबायदिं बेरायनोसै गला खालामजोबसिगोन बे फेम्फा दामनायफ्रा आइदै खोमाया साजोबबाय आइदै फुजा समावलाय आरो गुमै नोंना खोमाया सादों जोंना थाफ्लि बिखुं बिखा गासिबो साजोब्बाय गुलि गावजा औहाय गुमै बेनिखायनो गुगुनि जाहोदो दे बबेबा खनाफ्राव जिरायना थानोसै जाला आङो बे फेम्फा दामनायफोरखौ रोंलां समस्रि बिफा आरो हाग्रामोननि बिमाजों मा देलाय बहाथि थांनो नागिरदों बोरायसोलाय जानाय नङालै फेम्फाया जालालै फेम्फाया आइदै हा दालाय बहाथो थांगोन बेनोथ' जादों माथो जायगायावबो मानसिफोरा नुसोगारो आंनाबो बिजामादैया सानफा एबा सानफ्रामबो सन्देहल' खालामग्रा जाबाय आंखौ बेनोथ' थाबखौनो हाबा लानोसै नामा आंबो बेखौनो सानबायहाय बेयावथ' जों दा फुजा बेरायनो हाला एसे बाहेरावनो थांना फैनोसै नामा दे
एसे गोजानफ्रावनो बेरायना फैनोसै थ'दो वा जोंना बिखुनजो एक्ट्रेसआ सोरमोनब्रा समस्रि बिफा बायदिसो नुबायलै बिखुनजो माराजा बिबुजों आंजों मा गाबफ्राबाय थादोंलै आंनि बिखुनजो गोमानानै दङलै नोंसोर नुदोंना दासो ओरै ओंखारलांथारदोंमोन फुजानि दिनावलाय मा बिखुनजोखौसो नागिर थाखोब्रा नोंलाय खोथा दंलै खोथा दं आच्छा थाइबानि लारु सोमसै नों साफ्रालाय आफाया फुजा नायनो फैदोंनो माला फैनायलै सोरजों फैनायलै सोमसिया आं बेखौ मिन्थिया आरो सोरजों फैदोंथाय आंलाय बोरैबा मोनदोंलै माराजा नोंबो बोरैबा मोनदों नामा आं दाखालिनो मोनखांबाय दालमे कुछ कालायना हांग्रिमोननि बिमाजों ओमफ्राय सोमस्रि बिफाजों मा रायलायखुमाबाय थादों ओरै फैलाय हिनजाव मानसि दानो रथ' मोदै रथ' गाबलाबायदों खोनालाबायबा फै एसे साइडआव फै आच्छा सोमस्रि बिफाजों आंनि हांग्रिमोननि बिमाजों माबाफोरसो नामाब्रा औब्रा मालाय गोलो दाखालि फनाव जिबायदि गोसथोलायफुनाय जरासे फारौ दाउफोर बायदि बा मा नायनोमोन बिसोरखौ शाला गोदो सेंग्रा सिख्ला समाव गोसथोलायनो मोनासै नालाय दासो जि गोसथोलाय फुदोंलै बिसोरो मा खालामबावनांगौ जाखोब्रा आयै दा रोंलालां आं बुजिना मोनलालै आं रोंलालै दे एसे सुलाद लानि देलाय मा रायखुमालायबाय थादोंहाय नोंसोरो जेबो नङालै होमबालाय आंनोलाय मानो खोन्थाया दे खोन्था दाहाय उनाव खोन्थागोन थां फुजा जाहैग्रो